हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव AHsEC फाइनाल रिजाल्ट बोरै नायगोन बेनो जाबाय दिनै हैसिगोन 9 AM जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे AHsEC नि अफिशियल साइटआव फैनांगोन ahsec.assam.gov.in बिदि होनानै आरो बे जाबाय अफिशियल वेबसाइट AHsEC नि दा 9 AM जानाय लोगो लोगो नोंथांमोननि फाइनाल AHsEC रिजाल्टआ डिक्लेयार जासिगोन बा नोंथांमोना नायनो हासिगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेसेबां पार्सेन्ट मोनदों कमेन्ट्स खालामनो दाबाव जाय फंबाय बिनानावमोना रिजाल्ट नायगोन दिनैहाय दा बेनो जाबाय AHsEC फाइनाल एबा हायर सेकेन्डारि एग्जामिनेशन 2022 नि रिजाल्ट्स दा बिदिब्ला नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनगोन थ' नोंथांमोना नायनोब्ला बे अफिशियल साइटआव फैनानै रिजाल्ट्स मोनसे मोनदों बेयाव मोनसे आपडेट दङ आरो बे आपडेटआव नायोब्ला AHsEC फाइनाल रिजाल्ट्स विल बी डिक्लेयार्ड होननानै माखासे टाइमिं होदों आरो बे 00 जायोब्ला एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना गाव गावनि रिजाल्टखौ दिनै नायनो हासिगोन 9 AM जानाय लोगो लोगो दायो आं भिडिअ खालामनायाव 2 घन्टा 56 मिनिट्स दंबावो 2 hours 56 मिनिट्स दंबावो आरो बे 00 जानाय लोगो लोगो नोंथांमोननि लिंकआ डाइरेक्ट एक्टिभ जागोन आरो नोंनि रल नाम्बारखौ कड नाम्बारखौ होनानै नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन अके दा लोगोफोर बेयाव फैनानै नोंथांमोना नायनो दाबाव आरो जुदि बाइचान्स जुदि अफिशियल साइटआ बिजि जायोब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ दा गुबुन माखासे वेबसाइट होदों जों नायनो हागोन दा नोंथांमोना बे रिजाल्ट्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव दायो फैथ'वाखै मानोना लिंकआ एक्टिभ जायाखै बे जाबाय 2021 निसोमोन दा बेयावनो फैगोन 2022 बेयाव फैगोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो बारा गोबाव गैला माखासे टाइमिं होखादों स' बिनिफ्राय जुदि बेयावबो जुदि बिजि जायोब्ला बे साइटआ बिजि जायोब्ला नोंथांमोना माखासे लिंक्स मोनदों आरो लोगोसे नोंथांमोना रिचेक खालामबा एबा नोंथांमोना रिजाल्टखौ गोजोननाय गैयाबा माब्लानिफ्राय रिचेक खालामनो हागोन बेनि सायावबो डिटेल्सखौ आं लाना फैदों जाहाथे सोरबाफोर पार्सेन्ट मोननांगौ बादि मोनाबा मा खालामनांगौ बेनि सायावनो माखासे अफिशियल नटिफिकेशन एबा प्रेस रिलिज होदोंमोन जेराव माखासे रिजाल्ट्स नायनो हानाय माखासे लिंक्स दङ गासै 16टा दंबावो स' नोंथांमोना बेयाव फैनानै नायनो हागोन अके जेब्ला साइटआ बिजि जायो अफिशियल साइटआ AHsECआ अब्ला बे माखासे एडिशनेल लिंकआव नोंथांमोना फैनानै रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन दा बिदिब्ला नोंथांमोना 9 AM खौ नेदो गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे बयबो रिजाल्टआ मोजां जायो आरो नोंथांमोना नांगौसेबां पार्सेन्टखौ मोननो हायो दा बिदिब्ला जों बेयाव डिटेल्सखौ नायोब्लानो माखासे लिंक्स दङ बेखौहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला स' बेनिफ्राय रिजाल्टखौ जोङो माब्ला नायगोन एबा जों माब्ला रिचेक खालामगोन बेयाव गाहायाव गाइडलाइन्स दङ दा बेखौ नोंथांमोना जायफ्रा गोजोननाय गैया सेटिसफाइड जायाखै स' नोंथांमोनाहाय नायनो हागोन दै दा बिदिब्ला नोंथांमोना रिजाल्टखौथ' नायनो हासिगोन नोंथांमोनाहाय स' बिनिफ्राय दानिया मोनसे बुंदों जे नोंथांमोना एन्सार स्क्रिप्टस डाउनलड खालामनोबा थ' एन्सार स्क्रिप्टस नोंथांमोना डाउनलड खालामनोब्ला नायफिनोब्ला नायनो हागोन जुलाइनि 1 निफ्राय जुलाइनि 7 सिम नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोननिखौ अके स' नोंथांमोना रिचेक खालामनो हागोन आरो नोंथांमोना नायफिननो हागोन नोंनि लिरनायखौ मोनफिनजोबगोन स' नोंथांमोना बेखौहाय अफिशियल साइटनि गेजेरजोंहाय नायनो हागोन आं बिनि सायाव जेब्ला लिंकआ एक्टिभ जायोब्ला भिडिअ खालामगोन स' बिनिफ्राय मोनसे दंबावो केन्डिडेट्स हु विश टु गेट ए फट'कपि स' नोंथांमोना फट'कपि नायनो गोसो दङब्ला आरोबाव नायनो हागोन जुलाइनि 9 निफ्राय अके स' नोंथांमोना जुलाइनि 9 निफ्रायहाय आरो नोंथांमोना जुलाइनि 25 नि गेजेरावहाय आरोबाव फट'कपिखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो स' नोंथांमोननि मार्कशिटखौ नायनो हागोन एन्सार स्क्रिप्ट नोंथांमोना नायनो हागोन बेसेबां लिरदों बेसेबां लिराखै बेखौ गासैबो प्रसेसनि गेजेरजों नायनो हागोन बिनि सायाव आं नोंथांमोना नेक्स्टआव माबोरै नायो भिडिअ खालामगोन जाहाथे जायफ्रा एसे प्रब्लेम जायो अब्ला नोंथांमोना भिडिअ नायनो दाबाव नेक्स्टआव दा बेनोमोन आरो लोगोफोर स' नोंथांमोना माखासे डेट मोनखादों AHsECनि अफिशियल साइटआवनो फैनानै स' नोंथांमोना एन्सार स्क्रिप्ट नायनो हागोन एबा नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोननिखौहाय रिचेक खालामनायखौ दा जायखिजाया अल दा बेस्ट थाबाय गासैनिसिमबो जाहाथे रिजाल्टआ मोजां फैयो दा AHsECनि अफिशियल साइटआ बिजि जायोब्ला नोंथांमोना बेयाव जायखिजाया मोनसे नायबानो जाबाय जेरैहाय www.exametc.com बेयाव नोंथांमोना नायनो हागोन नङाबा आरो गुबुन दङ बेनो जाबाय www.schools9.com स' बेयाव थांनानैबो नोंथांमोना एडिशनेल लिंकआवहाय रिजाल्टखौ नायनो हागोन दा जायखिजाया ओभारअल नोंथांमोना गासै 16 वेबसाइट मोनदों बेयाव थांनानै नायनो हागोन दा बेखायनो जायफ्रा रिचेक खालामनो गोसो दङ जुलाइनि 1 निफ्राय जुलाइनि 7 सिम खालामदो आं आसा खालामो नोंथांमोननि रिजाल्टआ जाहाथे मोजाङै फैयो